পড়াশোনা মানে জ্যামিতি বক্স এটা লাগে বাপেকে কব মোৰ পইচা নাই কাজিয়াটো তাৰ পৰা আৰম্ভ হৈ যায় গতিকে মই ইয়াকে অনুৰোধ কৰিব বিচাৰিছো যে আমাৰ গিৰিয়েক ঘৈণীয়ে ঘৰ এখনত দুইজনে মানে অকণমান উপাৰ্জন কৰিব পৰা যি ক্ষমতা সেইখিনি আমি অৰ্জন কৰি ল'ব লাগিব ঘৰ এখন পৰিচালনা কৰা কেৱল পুৰুষৰ ধনেৰে হয়তো নচলিব মহিলা গৰাকীও কিবা এটা প্ৰকাৰে মানে তেখেতে যদি ধন আৰ্জিব পাৰে তাৰ ৰাস্তাটো আমি বাছি উলিয়াব লাগিব বিচাৰি উলিয়াব লাগিব নহলে ঘৰ এখন চলাটো ইমান সাধাৰণ কথা নহয় মাদাৰ টেৰেছা এখান কথা কৈছিলে whatever the thing I can do the things you cannot and you can do the things I cannot but together we can do great things नों जि खामानिखौ मावनो हायो आं बेखौ मावनो हाया आरो आं जि खामानिखौ मावनो हायो नों बेखौ मावनो हाया but together we can do great things whatever the things I can do the things you cannot and you can do the things I cannot but together we can do great things যেতিয়া আমি একেলগে কামটো কৰো বহুত ডাঙৰ ডাঙৰ কামত আমি সফলতা অৰ্জন কৰিব পাৰো আৰু মাদাৰ টেৰেছাই এই কথাটোকে কৈছিলে এতিয়া পুৰুষসকলে যিটো কাম মানে আৰামত কৰিব পাৰে সহজতে কৰিব পাৰে সেইটো কাম মহিলাসকলে কৰিব নোৱাৰিব পাৰে আৰু মহিলাসকলে যিটো কাম একেবাৰে উজুতে কৰিব পাৰে সাধাৰণভাৱে কৰিব পাৰে আমি পুৰুষসকলে সেইটো কাম কৰিব নোৱাৰো এতিয়া যদি মোক যদি কয় যে 10 জন মানুহ আহিছে আলহী তেখেতসকলক ভাত বনাই খুৱাব লাগে মই সেইটো নোৱাৰিম পুৰুষ হিচাপে কিন্তু মোৰ তিনিটা গৰাকী সেইটো পাৰিব মোৰ মিছেছে সেইটো পাৰিব বা এজনী সাধাৰণ মানে মহিলা হ'লে ছোৱালী হ'লে সেইটো পাৰিব কিয়নো এই কামবিলাক আমি কিছুমান ভাগ বিতৰণ কৰি লৈছো তো মোৰ কথাটো হ'ল এতিয়া পুৰুষ আৰু মহিলাই যেতিয়া আমি একেলগে কামখিনি কৰিম তেতিয়াহ'লে এটা পৰিয়াল চলিবৰ কাৰণে যিখিনি ধনৰ আৱশ্যক হয় সেইখিনি নিশ্চয় আমি উপাৰ্জন কৰিব পাৰিম এই এটা বিশ্বাসটো আমাৰ আছে গতিকে আমি এখনো খাওয়াইলেন যে মইবो ज'-ज'यै खामानिखौ मावनो थाखाय जों बयबो सिगांबो ओरैबायदि जोंहा नङा जे आं हारसिंनो मावथारनांगौ बिदि नङा जोंना बर' न'खराव माखासे खामानिखौ रानना लाजोबबाय आरो थिग सार दा अमा आदार होनांगौ हिनजाव मानसि दाउ आदार होनांगौ हिनजाव मानसि फुजा होनांगौ हिनजाव मानसि ओंखाम संनांगौ हिनजाव मानसि स्कुलाव माने गथ' दोननांगौ हिनजाव मानसि गासिबो हिनजाव मानसिखौ जुदि बेखौ होजोबबायब्ला हौवाया मा मावगोन साख्रि बा साख्रि मास्टार बा मास्टार बे मोनसेल' न'खरा सोलिनाय नङा फिक्स खालामना लादों ना जों हौवायाबोथ' मन्दिराव हाबनो हायोना हाया होमबा जोंबो न'आव थाबा मन्दिराव हाबो आंबो मालाबा माने दहाय एकदम बानानैबाबो ओंखाम संनो मालाबा आरो किन्तु ओंखाम संनाया एकदम मोजां मोना आरो थारमाने मालाबा बिदि जायो थारमाने दा आंनि बुंनो लुबैनाया दिनै बेनो किन्तु माखासे हौवा मानसिफ्रा बिराद मोजां सङो आरो आंनि लोगो सासे सिमां बसुमतारी बिराद गोथाव सङो आरो हिनजावा बेखायनो बिराद अनो बेखौ आंखौ खम मोनो खारन आं संनो रोङाना रोंबाबो आं संना जानो बायो थारमाने सानसेखालि आंनि हिनजावा आंखौ बुंबाय जे बाबु सानैया दङ आं अफिसाव थांनि आं गासिबो रेडि खालामजोबबाय दालिखौबो सुना दोनबाय आलुखौबो हाना दोनबाय भेन्दिखौबो हानानै दोनबाय गासिबो माने दिहुनना दोनखाजोबबाय आरो संनोल' नांसिगौ आरो दा बाबुआ स्कुलनिफ्राय फैबा संनानै होनो जाबाय दाना बाबुआथ' स्कुलनिफ्राय फैबाय फैनाय लोगो लोगो सोंबाय बाबा ओंखाम जानो होबाय आरो ओंखामखौ आं सङाखै माया रेडि खालामना आलु बिदिखौ आं सङासै मा संनो मा जाबाय मा खालामनो हटेलाव जाहैनोथ' जाबाय आरो हटेलाव लाना थांबाय आंखौ आंबो मोजांखौनो मोनबाय हटेलाव जाबाय रुटि जाबाय बिराद जाबाय पुरा आराम आरो दाना फैगौना आसल दानि होनना फैनानै नुफैबाय बे जेरै दं बिदि दं आरो बेयाव माने भिन्दियाबो बिदिनो दं आलुआबो बिदिनो दङ दालि सुनायाबो बिदिनो दं माइरं सुनायाबो बिदिनो दं होमबा सोंबाय ओंखाम जायासै नामा बाबा जाबाय होननानै मा जाखो होननानै रुटि होननानै मा जाखो हटेलाव होननानै नोंसोर हौवा मानसिनि आखला बिदिनो जाबाय आरो बेथ' डेफिनेटलि बुंखागोन नङा होमबा आं बुंनाया खारना बेनो ओंखामखौ आंबो संनो हायो किन्तु आं बिदि बिराद गोरलैयै आं बिदि संनो हाया बिराद खस्थ' मोनो आं उपाय गैयाव संनो किन्तु आं मोननैसो खामानि बिराद मावनो मोजां मोनो बेनि थाखाय न' सिबनाय जि सुनाय थोरसि लथा सुनाय आंखौ सुनो सानसे सुना होनांगोन बिराद मोजां मोनो आं बे खामानिखौ आं किन्तु बेयाव बिराद एक्सपार्ट आरो आं बेखौ बुंना लागोन दा आं बे खामानिखौ इजि मोनो आरो दा आंनिया खोथाया जादों मा जि खामानियाव आं खस्थ' मोनो जि खामानिखौ मावनानै आं गोरलैयै हाया आंबो बेखौ एसे बानायनांगोन किन्तु आंनि बुंनाया आं बेखौसो खावलायनो नागिरदों बे जों माखासे खामानिखौ फिक्स खालामना लानो नाङा आङो दिनै बिमा आखाइनो अमा आदारखौ आंनो होनांगौ आङो दाउ आदारखौ आंनो होनांगौ मन्दिराव आंनो हाबनांगौ बेखौ फिक्स खालामना लानो नाङा आरो गथ' दोननायखौ बिमायाल' लांनांगौ बिदि नङा बेखौ बिफायाबो लांनो हायो बिमायाबो लांनो हायो दा बेखायनो नैबे जिनिसफोरखौ जोङो एसे स्र' खालामनानै ला एसे जों फिक्स खालामनानै दोननो नाङा नैबे खामानिया हौवानि बे हिनजावनि बिदि खालामनानै दोननो नाङा অসমীয়া এষাৰ কথা আছে
আঁচনিৰে বহুতো কটা অংকৰ কেতিয়াও শুদ্ধ উত্তৰ নোলায় তো পঢ়া মেলাৰ ক্ষেত্ৰত আমি তাকে দেখিছোঁ মানে এডুকেশ্যনৰ ক্ষেত্ৰত বা ষ্টাডিৰ ক্ষেত্ৰত কেতিয়াও শ্বৰ্টকাট ৱে নাই আমি যি ৱে আছে যি প্ৰচেছ আছে সেই প্ৰচেছটো যাবই লাগিব ইয়াত কোনো শ্বৰ্টকাট ৰাস্তা দি মই কেতিয়াও ৰিজাল্টটো পাবলৈ যদি বিচাৰোঁ সেইটো ৰিজাল্ট আমি কেতিয়াও পাবলৈ নোৱাৰোঁ दा बेखायनो आं फरायसालि नोंथांमोनखौ आं खावलायदों जे जोंनि जि फरायनांगौ दं बे थिखौनो जों फरायलां COVID-19 नि थाखाय 2 बोसोर जों लस खालामना लाबाय दा बेखायनो जोंहा बेखौ सानबाय थाना लाब गैला नों दा क्लास 10 स्टुडेन्ट नों 9 नि स्टुडेन्ट नों 9 खौ सिन्था खालाम नों क्लास 10 स्टुडेन्ट 10 खिनिखौ सिन्था खालाम मानोना मोनसे खोथा दङ we cannot change the past but we can change the future by improving the present जों पास्टखौ सोलायनो हाया नाथाय फिउचारखौ सोलायनो हायो आरो फिउचारखौ जुदि सोलायनांगौ जायोबा you have to do something today and right now आरो बे नों जि मावगोन बेखौ जों something different महरै मावनो हागोन मैयाखौ सोलायनो हाला जों কিন্তু गाबोनखौ सोलायनो हायो आरो गाबोनखौ जुदि सोलायनांगौ जायोबा दिनैनो माबा मोनसे मावथारनांगोन आरो जोबोद मोजाङैनो बेखौ मावनांगोन होमबासो नोंनि रिजाल्टआ थिग जागोन दा बेखायनो फरायसालियाव नोंथांमोनखौ खावलायबाय मानसिनि जिउआव आपस एन्ड डाउन थायो মানুহৰ জীৱনত উত্থান পতন আহে আপস এণ্ড ডাউন আহে কিন্তু আমি সেইটোলৈ ভয় খাব নালাগে মানুহ এজন ছাত্ৰ এগৰাকী কেতিয়াবা ফেলো কৰিব পাৰে কেতিয়াবা বেকো লাগে কম্পাৰ্টমেণ্টতো পায় it doesn't matter but matter is that it should not be repeated in your future life তোমাৰ ফিউচাৰ লাইফত সেইটো মানে ৰিপিট হ'ব নালাগে পুনৰাবৃত্তি কেতিয়াও ঘটিব নালাগে ফেল হ'ব পাৰে ডাঙৰ কথা নহয় কিন্তু বাৰে বাৰে মই ফেল হ'ম এইটো কথা আমি কেতিয়াও কৰিব নালাগে এবাৰে ফেল হ'ব লাগে আৰু এবাৰ মই যেতিয়া ফেল হ'ম সেই ফেলৰ যোগেদি মই গোটেই জীৱনৰ যি শিক্ষা যিটো টাৰ্নিং পইণ্ট সেইটো মই ল'ব লাগিব আদাৰৱাইজ কিন্তু মই বেছি ছাকচেছফুল মানুহ হ'ব নোৱাৰিম আমি বিশ্বৰ বহুত ধনী ধনী মানুহ দেখিছোঁ এতিয়া বিল গেটছ আমি দেখিছোঁ তেখেতে বহুত ধনী মানুহ 15-16 বছর গোটেই বিশ্ব মানে তেখেতে ধনী লিষ্টত আখাৰে মানে ধনী লিষ্টত তেখেত আছে তো বিল গেটছক বুলি কৈছে মই নিজেও মানে ভাল ছাত্ৰ নাছিলোঁ কিন্তু তেখেতে সদায় এটা কথা বিশ্বাস কৰিছিলে হাৰ্ড লেবাৰ কঠোৰ পৰিশ্ৰম সেই কথাটো তেখেতে সদায় এটা বিশ্বাস কৰিছিল তো মানে বিল গেটছে এটা কথা কৈছিলে I tried many but never top but today I see the toppers of the world are my employees आंबो टपार जानो लुबैदों नोंथाङा बुंदों কিন্তু आं खेबसेबो टपार जानो हायासै आरो दिनै आं नायदों जायफ्रा टपार जाबाय बै बिथांमोना दिनै साफा साफा आंनि कर्मचारी दा गतिके जिउआव नोङो मानसि जानो थाखाय टपार जाथारनांगौ बिदि खोथा गैया दिनै बिल गेट्सआबो टपार जानो लुबैदोंमोन नाथाय खेबसेबो बियो टपार जानो हाफेरासै आरो दिनै टपार जायै बे बिल गेट्सआ विश्वनि दिनै धनी मानसिनि लिस्टआव 1 नम्बर 2 नम्बरनि बिथाङा थायो बे जाबाय बिल गेट्स दिनै माइक्रसफ्टनि गोदै माने बिथाङा माने बिनि माने बिगोमा होननांगौ बेयाव बांद्राय बुंनाय जानाय नङा दा बेखायनो सफ्टवेयारनिया दा बेखायनो दिनै नोंथांमोना बेखौनो खावलायदों फरायसालियाव नोंथांमोन जों गोनो गोथो जानांगौनि जेबो बाथ्रा गैया मानसिनि जिउआव फेलबो जानो हायो बेगबो नांनो हायो खिन्थु नों मा जाहोननि थाखाय बेग नाङामोन बेखौल' नोंनि जिउआव रिपिट खालामनो नाङा बिल गेट्सआ आरो मोनसे खोथा बुंदों जे बिनि गोबां माने फरायसालिबो दंमोन बै फरायसाफ्रा सानफ्रामबो माने बिथांमोना कुनुदिन फेल जाफेराखै आरो কিন্তু बिल गेट्सआ मालाबा फेल जादोंमोन I failed in some subject exams but my friend passed in all but today I see my friend is an engineer in Microsoft and I am the owner of the Microsoft दा दिनै बिल गेट्सआ बुंदों जे आंनि लोगोआ मालाबाबो खेबसेबो आंजों फेल जाफेराखै नाथाय आं मालाबा माखासे आनजादाव फेल जाबोदों आरो आंनि लोगोफोर दिनै खेबसेबो फेल जायै लोगोफ्रा माइक्रसफ्टआव इन्जिनियार मावो आं खिन्थु माइक्रसफ्टनि बिगोमा आरो फेल जाग्रायासो बिगोमा सानफ्रोमबो पास जाग्राया बि इन्जिनियारल' जादों होमबा नों बेखौनो नायनो हायो आरो दिनै मानसिनि जिउआव फेल जानायाबो गिदिर खोथा नङा मा जाहोननि थाखाय नों फेल जायामोन जोंहा बे खेलखौ एसे मोजां नायनानै ला आरो बे जाहोननि थाखाय जाहाथे आं दुनाय आरो खेल जानो नाङा बे खामानिखौ नोंथाङा मावबानो जाबाय दा फरायसालियाव नोंथांमोना एकदमबारे खावलायदों गुड बिगिनिं बेखौ खालामथार मोजां जागाय 2 नम्बर जादों सिनसियार डेडिकेसन खस्थ' खालाम खस्थ'खौथ' बयबो खालामो दिनैनि फरायसाफ्रा मोनसे खोथाखौ गोसोआव होनांगोन आरो बेयो जाबाय हार्ड लेबार हार्ड वार्क आजिकालिथ' সকলোৱে কঠোৰ পৰিশ্ৰম কৰে কিন্তু আজিকালি কেৱল হাৰ্ড ৱৰ্ক কৰাটো ডাঙৰ কথা নহয় আজিকালি মানে ষ্টুডেণ্টবিলাকে কৈছে ভাল ভাল ষ্টুডেণ্টবিলাকে সদায় কয় আমি স্মাৰ্ট হাৰ্ড ৱৰ্ক কৰিব লাগে जोंनि हार्ड वर्कआ स्मार्ट जानांगोन आरो ओरैनो नोङो हार्ड लेबार खालामनो जानायबा जों स्मार्ट जागोन गोबां फरायसाफोर दङ ना फिसाजो जानो हायो हरनि 1टा 2टासिम फरायो होमबा मानो स्टेन्ड मोना बियो मानो फार्स्ट डिभिजन मोना बियो जुदि 1टा 2टासिम फरायनो हायोब्ला बिनि रिजाल्टआथ' फार्स्ट डिभिजन जानांगौमोन ना
itu stand खालामनांगौ ना मानो stand खालामाखै बियो मानोना बिनि जि नाजानाय बिनि जि माने गोब्राब नाजानाय बे स्मार्ट जायाखै जों बिदि साननो हायो दा बेखायनो दिनैनि दिनाव जुदि मोजां रिजाल्ट खालामनांगौ जायोबा स्मार्ट हार्ड वर्कखौ जों खालामनांगोन आं बेखौ खावलायबाय खस्थ' खालाम दिनै जों नायदों खेलावलानि फिसाफ्रा आइएस अफिसार जायो बिराद दुखिया न'खरनि गथ'फ्राबो आइएस जायो होमबा बोरै जानो हादों आइपिएस जानो हादों दिनै लेंग्रा सासेयाबो दिनै मा जायो माउन्ट एभारेस्ट गाखोनो हायोबा होमबा दिनै जुदि खेलावलानि फिसायाबो जुदि दिनै आइएस अफिसार जानो हायोबा सासे मालायनि न'खरावनो माने फुंनिफ्राय हरनि माने हरसिम हाजिरा मावग्रा सासे आइजोनि फिसायाबो जुदि आइपिएस जानो हायोबा होमबा जोंनिया मानो हाया बे बाथ्राखौ जों बिमा बिफाया ब्रेनाव सानना लानांगोन आरो गथ'फ्राबो बेखौ साननांगोन जे आं जुदि एसे खस्थ' खालामोब्ला आंनि गथ'आ जुदि एसे जोथोन लायोबा जुदि आइएस जानो हायोबा आइपिएस जानो हायोबा प्रफेसर जानो हायोबा मोजां मास्टार जानो हायोबा आं बेखिनि जोथोनखौ मानो लानो हाया आंबो लानो हायो आरो फरायसायाबो साननांगोन आंनि आफाया बेसेबां खस्थ' खालामो आंनि आइया आंनि थाखाय बेसेबां खस्थ' खालामो गतिके बे खस्थ'नि जि फल खस्थ'नि जि फिथाइ बे फिथाइखौ आङो दिनै साक्सेस जानानै आं देखायनि बेखौ जुदि गथ'फ्रा चेलेन्ज लायोबा बेबो साक्सेसफुल माने स्टुडेन्ट जाहैनो हायो दा बेखायनो खस्थ' खालाम हार्ड लेबार खालाम फरायसाफ्रा आंनि न'आव बे गैया होननानै जों ओरैनो थाबाय थाबा जानाय नङा गोबां न'खर दङ जाय न'खराव बिमा बिफाया मोजां ड्रेस होनो हाया साइकेल गंसे बायनानै होनो हाया टिउसन होनो हाया लेखाफोरखौ नांगौ समाव होनो हाया स्कुल कलेजनि फिसफोरखौ मोजां समाव होनो हाया दा बै न'खरफ्राव दिनै बेयाव जिंगासिनांगौ जेबो बाथ्रा गैया आरो गथ'फ्रा माने फरायसाफ्रा गोसोखौ फिसा खालामनो बाथ्रा गैया जि दङ बेजों नोंनि फरायनायखौ लानांगोन गोसो होनानै नों फराय नोंबो साक्सेस जानो हायो आं दिनै बेखौनो खावलायदों माने हाई स्कुलनिफ्राय इउनिभार्सिटिसिम फरायसाफोर आरो जायफोर फरायफुनानै दङ बा फरायखांबाय गसंजोबलाय फरायसाफोर जोबोद खम गैला आखाइ खबना होगोन बिथांमोननि थाखाय अननानै जोबोद खम फरायसाया बेयाव बाहागो लाफैदों बाखि सेल्फ हेल्प ग्रुपनि आरो सेल्फ हेल्प ग्रुप सालायग्राफोर जायफोर आइजोफोर बेयाव दङ खनसेनो बयबो गसंलायो जाय सेल्फ हेल्प ग्रुपआव दं आरो नायनि आखाइ खबना होगोन बिथांमोननि थाखाय जोबोद गोजोनदों जिराय आत्मसहायक गुट जों बुङो सेल्फ हेल्प ग्रुप नेशनेल स्किम दङ NRLM नेशनेल रुरेल लाइवलीहुड मिशन आरो स्टेटआव SRLM जों होनो स्टेट रुरेल लाइवलीहुड मिशन बे मोननै मिशनजों जोंनि आसामाव दा आत्मसहायक गुट बे सोलिगासिनो दङ आरो आत्मसहायक गुटआ जोंनि आइजोफोरखौ मावगोहो बा आइजोफोरनि जि दक्षता कर्म दक्षता बेखौ बांहोनो थाखाय आत्मसहायक गुटखौ खुलिना होनाय जादों आत्मसहायक माने गावखौनो गाव सहाय खालामनाय बे आत्मसहायकनि गेजेरजों जोङो माखासे खामानि माखासे आदब माखासे स्किल माखासे केपासिटि जों बेखौ फेहेरनानै लानांगौ बा जोंनि जिखिनि मावगोहो जों बेखौ बारायनानै लानांगौ आरो बेजों आं गावखौ सुंथागोन न'खरखौबो सुंथागोन आरो आंनि गथ' गथाय आरो आं समाज बेबस्थायाव गावखौ आं गायसनना लागोन मोनसे कनसेप्ट आरो राष्ट्रीय जिखिनि NRLM जों बुंदों माने राष्ट्रीय ग्राम्य माने लिभलिहुड जों जायखौ बुंदों माने बे मिशन माने नेशनेल रुरेल लाइवलीहुड मिशन बे मिशनजोंनो नैबे आत्मसहायक गुट बेखौ खालामनाय जायो आरो बेखौ स्टेटआव जों SRLM होननानै बुङो स्टेट रुरेल लाइवलीहुड मिशन बे मिशनजों दा जोंनि सारा आसामाव आत्मसहायक गुट बियो सालायगासिनो दङ बेखौ सामलायबाय थानाय जादों दा आङो नायदों जोंनि आसामाव जे आत्मसहायक गुट बेयो गोबां जिल्लायाव बे मोजां आरो गोबां जिल्लायाव बा गोबां ओनसोलाव गोबां ब्लकनि सिङाव जिखिनि बियो दं आत्मसहायक गुट बेयो मोजाङै खामानि मावनो हायाखै आरो गोबाङानो नाजादों मावनो थाखाय नाथाय माखासे हयथ' जोंनो फोरोंथायनि अभाबाव ट्रेनिंनि अभाबाव प्रशिक्षणनि अभाबाव हयथ' जोङो जेरैबायदि जोंनि आइजोफ्रा गावनि मावगोहोखौ बारायनांगौमोन बा गावसोरनि जिखिनि आत्मसहायक गुट बेखौ जेरैबायदि बिथांमोना गोख्रोङै दैदेनलांनांगौमोन
बेखौ फ्राय दैदेननो हायैखौनो जों नुदों। दा जियानो जा थेवबो आसाम सरकार भारत सरकारा जि नाजानाय बे नाजानाया दिनैसिमबो दङ आरो गोबां आइजो दङ जाय बिथांमोना गावसोरनि आत्मसहायक गोष्ठि गेजेरजों गावनि न'खरखौ सामलायनाय गथ' गथायखौ फोरोंनाय आरो मोजाङै ग्रोम ग्रोम रायजो जानाय जों बेखौ नुगासिनो दङ। दा बेखायनो आङो जाय बिथांमोना आत्मसहायक गोष्ठियाव दङ आं बिथांमोनखौ खावलायनो सानदों जे जोङो गोसोखौ जों लोरबां मालाबाबो लानो नाङा। जिखिनि नोंथाङा बेंकनिफ्राय फैसा मोनबाय लन हिसाबै मालाबा 25,000 मालाबा 50,000 मालाबा 1 लाख मोनबाय बे मोनखांनाय फैसाखौ जों माबायदि बाहायदों बे रांखौ जों माबायदि आरो बुरजा रां खालामनो थाखाय जोंनि आत्मसहायक ग्रुपफ्रा थांखि लादों बे नोंथांमोननियावसो थागोन बियो। दा बेखायनो आं सानदों जे जोङो दिनै बै फैसाफोरखौ जाहाथे जों मिसइउज खालामा बेयाव जोङो नोजोर बोनांगोन। गोबां आत्मसहायक ग्रुप दङ बेंकआ लन होबाय लनखौ नोंथांमोना रिसिभबो खालामबाय एक्सेप्ट खालामबाय आरो बै लननि जिनिखि रां राशि बेखौ जों नुदों सम सम जों बेखौ मोजां खामानियाव बाहायनो हायाखै आरो गोबाङानो रानना लानानै बेजों दख'ना बायना लादों फास्रा बायना लादों आरो गुबुन गुबुन खामानियाव बेखौ बाहायनाय जों बिदिबो नुदों। दा गमामायैनो जुदि बिदि जादोंब्ला जोंनि आत्मसहायक ग्रुपनि जि उद्देश्यमोन बे उद्देश्यआव जि मोनसे थांखिमोन बे थांखिया मालाबाबो जोंनिया साक्सेस जानाय नङा जाफुंसार जों जानो हानाय नङा। दा बेखायनो आइजो नोंथांमोनखौ आं बेखौनो खावलायदों जोंनि रां राशिखौ जौगानांगौ जुदि जायोब्ला गिबियाव गावनि मावगोहोनि सायाव जुदि सोनारगोन आरो गावबा गावनि आथिङाव जुदि गसंनांगौ जायोब्ला आं मा रोंगौ बेखौ गिबियाव जों संदांनो नांगोन आं मा हामारो। दा आङो बेखौनो खावलायनो सानदों साब्रैसे आइजोनि न'आव इसानसालि दङ आं आखाइखौ ओरै दैखांनो होदों सोरनि सोरनि न'आव जि दानाया सोलिगासिनो दं दाबो आखाइखौ दैखांलाय ओरैनो दैखांनाङा जाय दायो बेल' दैखां येस आरो आं सानगोन बिथिंनिफ्राय दैखांबाय था ओरै दैखांबाय था बांबायसो माथो ओरै ओरै आखाइ खबना होगोन बिथांमोननि थाखाय दामारो ना दामारो सोर सोर गाव दानाय दख'नाखौ गानबोदों गसंलाय गसंलाय गाव दानाय आरो लिडारबाबो जागोन येस आखाइ खबना गसंबाय था सासेल' आरो गाव दानायखौ बेयाव गानबोनाय आरो दा सानै आखाइ खबनांगोन बिथांमोननि थाखाय येस दा बेखौसो जोंनो नांगौ थारमाने गाव दाथारनांगोन ओमफ्राय गाव बाहायनांगोन बे जिखौ बेबादि दा जोंनि बे आर'नाइखौ दा आं बेनि बाजाराव गलाघाटआव सहैब्ला बे 400 जानाय बेनिफ्राय फैयो मेक्सिमाम आरो क'क्राझाराव फानोल' बेखौ डिस्ट्रिबिउसनल' जायो बियो डिस्ट्रिबिउटर दङ बियो बेनिफ्राय बेयो बेंगलनिफ्राय फैयो आजिखालि आं खोनादों बे सुरातनिफ्रायबो फैयो माने बेबादि गुबुन गुबुन जायगानिफ्राय बे आर'नाइ दख'नाया जोंनियाव दा फैयो। दा जोंनो दख'नाखौ गोबां नांगौ बोसोरसेयाव गामसाखौ जोंनो गोबां नांगौ आङो दाखालि दिल्लीयाव गामसा गाननो थाखाय आरो माने बे 14 नभेम्बरखौ फालिदोंमोन देग्लाय दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद आरो गान्धी हिन्दुस्तानी साहित्य सभा लोगोसे DBA दिल्ली बड' एस'सिएसन ज' नांनानै दिल्लीयाव देग्लाय 14 नभेम्बरखौ खुंदों आरो दा बै समाव आङो फ्लेग हस्टआव बे गामसा गाननो थाखाय सेमिनाराव गामसा गानलांनो थाखाय गामसाखौ नायबाय आंनियाव दङ गांसे गामसा खिन्थु बे गामसाखौ आङो नायबाय बे लिंथि थेबजाया गामसाया माने गामसाया गुसुं आरो आं माने गुबुन गामसाखौ माने सोनानै लाफ्लांदों बेगाव दा बेखौ आं नायबाय बे जाला दा आं लगे लगे फन होबाय आं बड'सानोबो फन हरदों गामसा लाबोदों नामा होनो बे बुंबाय आं लाबोआखै होनो होमबा आं आरो सासेनो हरबाय बे बुंदों आंनियाव दङ सार होननानै दा आं नायबाय गामसाखौ आं नायबाय बिनियाव आर'नाइ गोनां आगर गोनां गामसा आं बेखौबो ट्राइ खालामबाय एकदम गाननो थाखाय आरो खिन्थु आं जिबादि गानो आरो गामसाखौ बेयावबो एसे गुसुं जायो थेवबो आं बिराद खस्थ' मस्थ' खालामनानै बेखौ थेबथेब मारिनानै आं गानबाय आरो बेखौ जाहैबाय आरो दा बेयाव आं मानो बुंनो लुबैयो गामसाया ओरैबायदि गुवार बियो थारमाने एकदम नैबिसिम सफैखायो आरो दा बे लिंथि थेबबा मा जायो गामसाया माने थेबजाया आरो मोजाङै आं नायबाय बे गामसाफोरखौ दा बेखौ बर' आइजोआ दामारदोंना दामाराखै आं सानबाय आरो दा जोङो नायो सानसेखालि आं शिबरामखौ बुंबाय गगामुगनि गामसा गांसे आंनो लाबोलाय होननानै बे गामसा गांसे अर्डार होनानै लांबाय बियो गगामुगनिफ्राय
गानबाय आं गांसेयाथ' बिराद गुसुं बे गानबाबो गानजाया दां लिंथि थेबजाया बेनिफ्राय गांसेखौ गानबाय आं बे ओरैबायदि गोलाव दा लिंथि थेबबाबो जोबला दानिया माने बे अभार गोलाव आरो दा आं नायबाय जे ओमफ्राय सोंबाय आं बे गांसेया मानो एसेबां गोलाव जाखो होननानै होमबा बुंबाय बे दाग्राजोंनो डाइरेक्ट रायलायबाय आं सार बेयो गांनैजोंसो गांसे बेखौ जों गेजेराव हास'यै जाबाय आरो दा बेखौ हास'वाखैमोन आरो बे हास'यै गामसाखौ आं गानदों आरो दा आं बेयाव नायबाय जे जोंनि बर' आइजोफ्रा दानाय गामसाया माब्लाबाबो बियो बेजखा जाया मोजां जायो बेयो आरो मोजाङै जोङो बेखौ गाननो हानाय बायदि मोनसे गामसा जोङो दानानै होयो दा नैबे गामसाफ्रा दिनै बेंगलनिफ्राय फैदों बेंगालरनिफ्राय जुदि फैयोबा सुराट गुजरातनिफ्राय जुदि फैयोब्ला बे गामसाखौ जों बाहायजाथाव जोंनि थाखाय बे जाया दा बेखायनो आङो खावलायनाया जोंनि आइजो नोंथांमोना दानाय लुनायखौ जुदि बिथा खालामनानै रांखान्थि जुदि आरजिनो नागिरदोंब्ला बा गावनि बोसोरसेयाव गाननांगौखिनिखौ जुदि जों दिहुनना लानो नागिरदोंब्ला होमबा जोङो गिबि बाथ्राया जागोन जे जोङो आङो दानाय लुनायखौ आं जागायफिननि होननाय बेखौ जों डिटारमाइन जानांगोन गोसोखौ एकदम दाद खालामनांगोन रोखा खालामनांगोन आदारवाइज नों हानाय नङा दा जोङो नायदों दख'ना गांसेनि दामा 65,000 आङो प्राय माने सुवालकुसियाव थाङो सुवालकुसियाव पाटनि मुगानि आं दख'नाफोरखौ नायो मिनिमाम बेयाव दामा 13-14 हाजारनिफ्राय जागायनानै 65,000सिम बेयाव दङ 65,000 70 हाजारसिम बेयाव दख'नाया दङ बे इन्दिनि जायो एरि जों जायखौ बुङो बेनिफ्राय पाटनि थाबाय मुगानि थाबाय हिन्जाव गोदाननि दख'नाफोर नोंथांमोना मिन्थिगोन बे दख'नाफोर बिराद दामि दामि जायो आरो आजिखालि जोंना माखासे फेशन डिजाइनार दङ जाय बिथांमोना माने बेखौ एसे प्रमोट खालामनानै गोजौआव लाबोबाय आरो एडभार्टाइज खालामनानै दा बेनि दामा अट'मेटिकलि बिराद गोजौआव फैबाय आरो दा बे दख'नाफोरखौ सोर दायो दानायाथ' बर' आइजोआनो दायो सुवालकुसियाव 80% बर' आइजो डिजाइनखौ सोर बानायो डिजाइनखौ बानायग्रा माखासे मानसि दङ फेशन डिजाइनार माखासे थाबाय प्लास बै जिखिनि बेयाव माने दख'नाखौ दानानै दिहुनग्रा जाय मानसिफोर जायनोखि बेयाव सुवालकुसियाव दानाय लुनायखौ सामलायो बिथांमोना बिदि डिजाइनखौ कम्पिउटाराव दिहुननानै बाजाराव बेखौ दिहुननानै होयो एडभार्टाइज होयो लोगो लोगो जोंनि दख'नाफोरा बिराद दाम जाबाय दा जोमग्रा फास्राफ्रा बिराद दाम जाबाय दा आं बुंनो लुबैनाया दिनै बेखौसो बुंनो लुबैदों दा सुवालकुसियाव दिनै दानाय लुनाय आरो बिसेसकरि बेयाव सिल्कनि पाटनि मुगानि गासिबो बेयाव माने दिहुनजोबो जों सानो बेयाव मेखेला सादरल' दिहुनो नामा माबा सारिल' दिहुनो नामा नाथाय बिदि नङा गासिबो बेयाव हारि माहारिफोरनि बेयाव हौवानि जा हिन्जावफोरनि जा बेयो गाननाय जोमनाय गासिबो बेयाव दानानै दिहुनजोबो आरो बेयाव दाग्रा आइजोफोर आं नायदों बिथांमोनखौ बेयाव माने 80% 80% बेयाव बर' आइजोफोर आरो बिथांमोना बेयाव गुबुननि न'खराव दरमहा लानानै जिफोरखौ दायो आरो बिथांमोननो जि मानदान्दा होनाय जायो बेयाव जि माने मानदान मा होनो बेखौ मानबान्था ना मा होनो दानबान्था येस जिखिनि दरमा होनाय जायो बिराद खम बियो ओरैबायदि खम माने 8,000 7,000 आं बिदियाव सोंदों आरो बिथांमोनखौ आरो जि बेयाव परिबेस होनांगौ बे परिबेसाबो आं नायदों एसेबां हाइजेनिक नङा आरो एकदम माने फिसा खथेब थेब न' बेयावनो 50 जरा ताट सोना होदों बेयाव दाबाय थायो बै जों जायखौ माइना खाल होनो जे कवार्ड मेसिन दङ बेखौ बसायनानै होदों बेयाव नोंनो मोनसे डिजाइन होगोन आरो नैबे डिजाइननि नैबे आगरखौ नों लानानै नों दख'ना दानांगौ आरो मा सासेखौ बुंगोन नों नैबे आगरखौ लानानै फास्रा दानांगौ नों नैबे आरनायखौ दानांगौ बिथांमोना बेल' खामानि आरो दा बेबादि डिजाइनखौ लाबोनानै कम्पिउटारनिफ्राय बिगोमाया बेनो होगोन आरो बे दाग्रानो बेनो 8,000 9,000नि बिनिमयाव बे दानानै बेखौ होनांगौ बेयो हयथ' मास मोनसेयाव हयथ' आरनायखौ 10 खानबो हानो हानाय 12 खानबो हानो हानाय दख'नाखौ हयथ' बेयो मास मोनसेयाव 6 खान 7 खानबो हानो हानाय बे बिथांमोननि खोथा आरो 8-9 घन्टा बेयाव खामानि मावनांगौ दा बेबादि सोलिगासिनो दं दा आं बुंनो लुबैनाया दिनै बेनो सुवालकुसिखौ जुदि जोंहा सुवालकुसियाव बानायनो हादोंबा बे एखे सुवालकुसिखौ जों गोसो जायोब्ला बे जुनायावबो खालामनो हायो धेमाजि जिल्लायावबो जों खालामनो हायो गलाघाटआवबो जों बेखौ खालामनो हायो दा बेखायनो जोंनि काउन्सिलनिफ्रायबो जोङो माखासे बाथ्रा सानदों आरो गेजेरावनो आं नोंथांमोनखौ हांख्रायदोंमोन जोंनि सिमेन्ट सापरि सानजारि नोगोराव इउजि ब्रह्म बिथाङाबो बेयाव फैदोंमोन बिथाङा आसामनिनो हेन्डलुम एन्ड टेक्सटाइल डिपार्टमेन्टनि मन्त्रि आरो जोङो दा बेखायनो गिबि खेबनि थाखाय गासै जोङो 6,000 आइजोफोरखौ जोङो ट्रेनिं होनो थाखाय जों साखाफारा जागासिनो दङ सिमेन्ट सापरियाव जोङो 10टा बेबायदि ताखाल लाबोगोन जे कवार्ड मेसिन
जेरावनोखि जोङो एसे मेचिन थागोन बे गोजौआव माने बिनि दामखौ जों नायदों दा हुवालकुसियाव थांनानै जों अर्डार होदों बे हयथ' ओंखारनो आरो साननै सानथाम नांबावगोन बिनि उनाव बेयाव इन्सपेक्सन फैगोन दिल्लीनिफ्राय आरो बिथांमोना दिल्लीनिफ्राय इन्सपेक्सन फैखांनायनि उनावनो गुवाहाटीनिफ्राय आसाम स्किल डेभेलपमेन्ट मिशन आसाम सरकारनि बिनि उनाव नर्थ इस्टार्न हेन्डिक्राफ्ट एन्ड हेन्डलुम डेभेलपमेन्ट कर्परेसन लिमिटेड बिथांमोना जोंनो ट्रेनिंखौ होफैगोन आरो बे ट्रेनिंखौ मोनखांनायनि उनाव जोङो सानदों जोंनि काउन्सिलनिफ्राय फिसा फिसा क्लास्टार बानायनानै हयथ' नोंथांमोननि जुनायाव जों गंब्रै गंबा बेबादि उइभिं सेन्टार बिनि उनाव सिमेन्ट सापरियावबो जोङो गंब्रै गंबा बेबादि खालामनो हायो ओरै सिला फोथार थाबाय बिनि उनाव गगामुगावबो जों बेबादि खोथा सानदों आरो एखे खोथाखौ जों अल आसामाव लानो थाखाय जोङो सानबाय थादों मथा मथि जोंनो 20 खानसे गामसा नांगौ दा होनबा बर'आ बेसेबां न'खर दं जोङोथ' बुंदों जे बर'आ जोंनि आसामाव नर्थ इस्टआव माने 20 लाखसे बर' मानसि दं होनदों दा 20 लाख न'खराव जुदि जोंना गांसे गांसे गामसाब्लाबो 20 लाख गामसाखौ जोंनो नांगौ आरो दा बेबादिनो दख'नाखौ नोंथांमोना सानदो सासे आइजोआ जुदि बोसोरसेयाव गांनै दख'ना गानोब्लाबो होमबा जोंनियाव बेसेबां दख'ना नांगौ हमना लाबाय आं आइजोफ्रा 10 लाखखौनो हमबाय आं बा 9 लाखखौनो हमबाय होमबा 9जों आरो 2जों खालामब्ला मा जागोन जों सानजाबा बेसेबां जागोन बे 18 होमबा जोंनो 18 लाख गामसा माने दख'ना नांगौ आरो बे मिनिमाम आरो बिनिफ्राय माखासे दङ सोरबा लिडार गोष्ठी सोरबा बिराद माने गोदान गोदान बायनानै मोजां मोनग्रा सोरबा माने बैसागुआव गाननो अबा हाबायाव गाननो थाखाय आलादा अबा गुबुन गुबुन फांसनाव थांनो थाखाय आलादा अबा माने सेलेब्रेसनाव थांनो थाखाय आलादा बेबादि जुदि आलादा आलादा गानोबा गांसे माने सासे आइजोनि एगेन्स्टआव बोसोरसेयाव खमसे खम 25 खान 30 खान माने दख'ना गोनां जायो दा बे दख'नाफोरखौ होनबा बाजारावसो जों मोनो होनबा बै बाजारखौ जुदि जोङो थिग खालामनांगौ जायोबा जोंनि आखायाव दोननांगौ जायोब्ला रांखौ जुदि जों खामायनांगौ जायोब्ला गुबुन मानसिनो जोंनि रांफोरखौ हरा होननानै जुदि सानोब्ला होनबा गिबियाव जों गावखौ थिग खालामना लाग्रोनांगोन आरो दानाय लुनायाव जों गोसोखौ फोरानांगोन आं दिनै बेखौ खावलायदों दा बेयाव जिखिनि आइजोफोर बेयाव फैदों नोंथांमोनखौ आं बेखौनो खावलायगोन जे बयनिबो न'आव दानाय आरो जोंनि जि लुनाय बिनि जि हुदा बेखौ जों जागायफिननांगोन आं बेखौ खावलायदों आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद बे मोननैबो आफादा जों बेखौ गोसो फोरानांगोन जोंनि आइजोफोरखौ जों दानाय लुनायाव जाहाथे बिथांमोन बांसिन जों जाहाथे फोरोंथायखौ होनो हायो ट्रेनिंखौ होनो हायो दा बेनि थाखाय जोङो एसे खामानिखौ मावनांगोन दा गिबि आं बेखौ सोंनो लुबैदों जोंनि आइजो नोंथांमोननि सिगाङाव जोङो गिबियाव गावखौ सोंग्रो आं दा दानो थाखाय रेडि नंगौना नङा आं सोंनो लुबैदों सोर आइजोआ दाबो दानो एकदम गोसो जायो दे आखाइखौ थेंफिनलाय एकदम दानो गोसो जानाय आरो दहायनायाथ' दंखायोनो दामारथारगोन दामारगोन जागोन दे थेंक इउ जोबोद मोजां दा आं बेखौनो खावलायनो सानदों जों जुदि दानो गोसो दंमारथारोबा ट्रेनिंनि बेबस्थाखौ जों खालामगासिनो दङ आरो नोंथांमोनखौ जोङो माने सिमेन्ट सापरियाव लांनानै गिबियाव ट्रेनिंखौ होनाय बेबस्था खालामगोन बिनि उनाव जिखिनि उइभिं खालामनांगौ दङ बेखौ जोङो बेयाव एबसु दङ आबब दङ बर' थुनलाइ आफादबो थागोन इउपिपिबो थागोन बयजोंबो रायज्लायनानै नोंथांमोननि ओनसोलाव जोंनि काउन्सिलनिफ्राय जोङो गंनै गंथाम बेयाव उइभिंखौ खालामना होनोसै जुनाय ओनसोलाव दा बेयावनो जोंनि आइजोफ्रा माने बै उइभिं सेन्टाराव दानो हागोन आरो सोरबा साफा सानै जुदि सानोब्ला नङा आं प्राइभेट खुलिगोन इन्डिभिजुवेलि आं उइभिं सेन्टार खुलिगोन बिनि थाखायबो जोंनि काउन्सिलनिफ्राय जोङो माखासे बाथ्रा साननाय जादों नोंथांमोना साबसिडि वाइजआवबो जोङो माखासे माने बेबस्थानि जों खोथाखौ साननाय जादों दा बेयाव सोरबा जुदि आइजोफ्रा जुदि सानोब्ला नङा आं न'आवनो आं हारसिं सालायनोसै पार्सनेल आं सालायगोन इन्डिभिजुवेलि आं सालायगोन आङो माने 10 जननि आइजोफोरखौ लानानै माने 7-10 आइजोफोरखौ लानानै आंनि उइभिंखौ आं जागायनोसो होननानै सोरबा सानदोंब्ला जों बेयावबो जोंनि काउन्सिलनिफ्राय जोङो नोंथांखौ मदद खालामनो थाखाय जों थियारि दङ आरो बेबादि सोरबा दङब्ला नोंथांमोनखौबो आं सिगांबोनो थाखाय आं खावलायदों खारन जोङो दानाय लुनायखौ जोङो बारायनांसिगोन आरो बे दानाय लुनायनि जि बाजार बे बाजारखौ जोंनि आखायाव जों लाबोना दोननांगोन नङाब्ला दिनै बेजों मा जायो दाखालि क'क्राझार इस्टनि आरो MLA लरेन्स सिस्लारिया जोंनो मोनसे खोथा बुंदों बिथांमोना बिराद गिदिर मोनसे मेल जेब्ला जायो आरो गेजेरावनो बिराद गिदिर मोनसे मेल खुंजादोंमोन आरो बे मेल खुंनायाव थारमाने बिथांखौ बुंहरदोंमोन आरो माने आरनाय नांगौ होननानै बे आरनायखौ जेब्ला बिथाङा लायनो थांदोंमोन
माने बिथांखौ डाइरेक्ट सिलिगुरियाव थिनहरनाय जादोंमोन दा सिलिगुरियाव बिथाङा थांनानै नायबाय बे आरनायफ्रा ओरैबादि गिदिर गिदिर गोडाउन दङ आरो क'क्राझाराव जास्ट बिनिफ्राय बायनानैसो लाबोजोबो आरो गासिबो खिन्थु माने बिथांमोना डिस्ट्रिबिउटरावबो दङ आसल डिस्ट्रिबिउटरा थायो सिलिगुरिफ्राव थायो आरो माने बे कलकातानिफ्रायबो फैनो हायो सिलिगुरिनिफ्राय फैनो हायो बे कुचबिहारनिफ्राय फैनो हायो आरो दा बेबादि माने दङ दा बेखायनो आं खावलायदों जोंनि आइजोफ्रा गिबियाव गावखौ थिग खालामनानै ला आं आरो दानाय लुनायखौ आं जागायफिननोसै बेबादि जुर जुलुम नङा नोंथाङा जुदि दानाय लुनायाव जुदि गोसो गैयाब्ला नोंथांखौ जुर जुलुम आं थिननो नागिराखै गिबियाव गावखौ सोंग्रो आंहा दानाय लुनायनि थाखाय रेडि दंना गैया गोसोआ आथिखालाव रेडि गैया नोंथाङा बेखौ मावनो नांगोन गुबुन खामानियाव नोंथाङा माखौ साबसिन मोनो बेखौसो जों बोजबना लानांगोन जेखौ नोंथाङा आखा फाखा नङा जेराव नोंथाङा आदबानो गैयाबा जेराव स्किलानो नोंथाङा गैयाबा जेराव केपासिटियानो नोंथाङा गैयाबा बे खामानिखौ लानानै मालाबा आवगायनो नाङा दा माखासे आइजोफोर दङ आंनियावथ' फुं जाब्लानो माखासे आइजोफोर फैयो फुङाव आरो लोगो हमनो आरो बिथांमोना बांसिनानो आंखौ बुंफैयो आं सोङो नोंसोर जि दाया नामा होननानै जि दागोन ना दाया सार जों जि दाया होननानै होमबा माथो मावनो सार जों अमासो फिगोन जायो दा अमा फिग्रा आइजो गोबां दं जोंनियाव बयनिबो न'खराव अमा फियो दा आं खावलायदों अमाखौ बयबो फिनानै मोजां मोना आरो माखासे फिया खिन्थु माखासे आइजोफोर दङ बे अमा हांसो दाउ बोरमा मोसौ बेखौ फिनानै मोजां मोनो दा जायफ्रा बेयाव मोजां मोनो बा बेखौ मोजां मोनोब्ला बेखौनो मावनांगोन दा आरो बियो जुदि गावखौ गोसोआव थिग खालामना लाबायब्ला आं दानाय लुनाय नङा आं हांसोसो फिगोन आं दाउ फिगोन आं बोरमा फिगोन आं अमा फिगोन नोंथाङा बेखौसो सायख'नानै ला ओरैबादि नङा जे आं जि दाथारनांगोन बिदि नङा ओरैबादि नङा जे नोंथाङा माने फास्टफुडनि दखान होथारनांगौ बिदि नङा ओरैबादि नङा जे नोंथाङा माने नार्सिं ट्रेनिं लाथारनांगौ बिदि नङा नोंथाङा जे खामानिखौ मावनानै मोजां मोनो बेखौसो मावनांगोन आं बेखौसो खावलायदों आं थांबाय बेयाव थांनो जा बरियानो थांदों आं सोंबाय होमबा बुंबाय मोनबाय सार होननानै मोनबायबा मोजांसै होनदों सार गासिबो मोनजोब्बाय सार दालि मोनबाय रग' मोनजोब्बाय आरो मोनसेबो मोनाखै सार जाबाय मा मोनाखै अनला ओंख्रि मोनाखै सार जाबाय मानो मोनाखै सार अनला ओंख्रिखौ अनलाइन संगासिनो दं जादों आरो आंथ' अनलाइन अनलाखौ मोनजाफेराखै होनदोंमोन बेखायसो मोनजादों आं मानो संगोन होननानै सोंबाय आरो सार आं सारायखौ जानग्रोबाय जादों आरो सारायखौ जानबाय ओमफ्राय बिमाया बुंबाय साराया दुंदोंना दुङाखै दुंबाय होननानै होमबा अनखौ लुदो जाबाय आरो अनखौ लुबाय अनखौ लुनाय लोगो लोगो बुंबाय बिमाया बे अनखौ एवबाय गुदुं जादोंना जायाखै जाबाय दैखौ लुदो जाबाय आरो ओरै फन हरगासिनो दं आरो फनखौ ओरै लानानै फिसाजो एरगासिनो दं आरो आंसो मिथियो अनलाइन बिदि जायो होननानै बे फार्स्ट दा नोंथांनि फिसाजोआ जुदि अनला संनो रोङाबा उनाव बेबायदिनो अनलाइनसो संनांगोन बेखौ दा बेखायनो आंनि खावलायनाया बेनो गासै आखा फाखा जाजोबनांगोन सोलोंनानै फोरोंनानै हरखाजोब आरो बेयाव नोंहा बिराद लाब दङ दा बेखायनो बिमा बिफा सानैजों मालाबा नांलायो नोंथ' फिसाजोखौ ज' फोरोंनो हायासैहाय आंहा फिसाजोखौ गासै फोरोंजोब्बाय होननानै बे दानोबो रोंगौ ओंखाम संनो रोंगौ आलासि सिबिनो रोंगौ माइ गायनोबो रोंगौ बियो माइ हानोबो रोंगौ बियो मुथियाव बिराद साय बिनिया बे गासै जोंसो बिमाया फोरोंजोब्बायनो खिन्थु फिसालाखौ जेबो फोरोंनो रोङासै फिसाया मोसौबो खानो रोङा बियो मोसौ खुन्थिया दाननो रोङा बियो अमा आदार होनो रोङा बियो नङा होमबा फिसाया जुदि जेबो रोङाबा होमबा बे बिसि फिसाय मालाबा बेयाव नांलायो दा जोंनि बर' न'खराव बिदिबो सोलियो